Happy New Year! Cklajg Nafarn Godan bosorखौ बयबो बरायदो गोदान बोसोरनि बयखौबो हामलायनाय जासिहरनाय थाबाय बर' मिक्स कार्टुन फेमिलिफोर आरो गोदान बोसोरजों लोगोसे जोंबो बयबो गोदानै नुजाफैफिनबाय आरो लागाव बयबो रंजा हेपि निउ इयार बियो जा लों फुर्टि खालाम बुन्दुफोर नङाबा माथो थौद' जोंबो मोसासै मोसा लागाव अखा थमब्लेट नङाबा माथोब्रा होदो आरो गाबोन अखानायै पिकनिक जाहैबावनांगौसो ब्रा फाग्लाफ्रा पिकनिक जानांगौआ सानजौलायलांनायखौ नुवाखै जारलासोलै जाया बिसोरजोंबाथाय हिनजाव सुरि गोजाजोबसो मानसिफ्रानो बेसोबाव थांफानोसो नागिरगोनलै बे बाराखौबा थगाय हरनांगोनसो र' औ हेल' सना फिफंआ साला आंखौ गारखुमानानै पिकनिक जाहैखुमानो नागिरदों नोङो आयु हाबाब बोरै मोनथिया नोंलाय पिकनिक जाहैनो नागिरनायखौ मोनथिया जायो आंबो थांफाया हले आं मोनथिखाया हाट गैयालै हिनजावफोरखौ लांफाया डिस्टार्ब जाया आं थांफाखायो हाट जायालै नोंजों आं मोनथिखाया हाय दे माबार फै होमबालाय ओइ खिफिहंला ओइ फाग्ला दिरि जाबोबायलै एसे थौदो फाग्ला एफा लेट खालामो एलाय जों लाबोनानै फैबायना माल माथाफोरखौ र' आंना हिनजावा थांफायोनो दाबो फैया हाट हिनजावखौल' खिथुलाबाय थायो बियो बाराबा बागारोसोलां है मालाय थांफानो नागिरनायखौ मा खालामनांगौब्रा आंलाय जायालै नोंजों आंबा हिनजावखौनो लाबोआ होद फाग्ला हनै फैगौ थौदो ओइ फाग्लाफोर बारा नायनाङा लाइन मारिनांगोन र' दा बा साफाथार माथो बाजैयालाय आंसो फसायलायलांबाय होद जायालै थौदो आंहा बारा बिदियाव दरखार गैयालै सफैबाय बाजै औ माथो हिनजावफ्रानो रावबो गैया नामा हाट जों हिनजावफोरखौ लांफायालै दा लोगो मोनलायहैखागोन आलदा जायगानि सिख्लाफोरखौ औ नोंल' फैदो बाजै जोंजों ओइ लामब्रे माबार फैदो आंजों बा आसोला हिनजावखौ थौदो बिदिबालाय थौ होख्लायसै दैसा सेराव जायोसै थौ बबेबा बालाबारियाव थौदो माखौथो नायबाय थादों